चेनेलखौ अनसायगिरि नायगिरि जोंनिनो गिदिर गिदिर मेडाममोन सारमोन अननानै खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सोदोब चेनेलाव बिएम सोदोब चेनेल नायगिरि रायजो राजाफोरखौ गोसो गोथारै बरायनाय थाबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअखाय दिनै मोनसे गोदान जाथाय जालायबाय आं गुबुन जायगायाव दंफैयोसैलाय बेवहाय आंखौ लेंहरदोंमोन बिथांमोना आं बेनिखायनो फैबाय बेवहाय जे सोरबाफोर अननानै बिथांखौ मदद खालामगोन साननानै आरोना बिथांमोना आंखौ हांख्राय हरदों नालाय दा अबुंलावरिनि इस्सा बिथाङा मदद मोना जिखुनु आङो जि हायो आं बेखौ आंनि नाजानायखौ आङो खालामसै बिथांमोना आंखौ लेंहरदों जेला आं बेयाव फैनानै नायफैबा सिटुएसनाबो बिथांनाबो गाज्रि जानो जे बिथांनि गोदोनायावहाय माबा जादों बुदों आरोना बेवहाय ओमफ्राय मेगनाबो एफेक्ट जाबाय गन्थंजों हां लानो हाला जाहैदों खुगाजोंसो हां लानो हायो ओमफ्राय बिनि गेजेराव बिनि मेगना बुबाय नायनो हाला आरो लोगोसे बिनि गोदोना जरावहाय गोदानखौ देखायलाय ओरै जानानै औ नैबे गोदोना जरा बुदों आरो बिनिहा ओमफ्राय माबोरै बुदों बेखौ मिथिया डक्टरनाव थांनानै बुङो बेनो डक्टरा बेखौ बेयाव हानाय नङा क'क्राझाराव आरोना बेखौ बेयाव हानाय नङा गुवाहाटिफ्राव गिदिरफ्राव लांनांगोन आरो बेखौ अपारेसन खालामबासो हागोन ओमफ्राय जाय डक्टर बिथाङा बुंदों एसे साजेस्ट होदों माने अपारेसन खालामबा हागोन होननानै दा नोंथांमोना न'फोरखौ नायनो हागोन न'आ नायबानो जाबाय हालोदा ओरैबायदि गाज्रि बिथांमोननि न'आ नाय बेफोरबायदि स' माने बिदा फंबाय बिथांमोना साबा दं जाहैदों ओमफ्राय बे माने मा होनो गेजेर होनना बुंदों आरो बिथांनि मुङा जाबाय बिकुल मुसाहारि आरो नैबे आयं आरो बे आयंआ माखासे फंनैसो बाथ्रा बुंगोन आरो आयंआ बिनि सोमोन्दै आरोना मानो होनबा बेमारिया एसे खस्थ' नालाय स' बिनिखायनो आयंआ बुंसिन आरो आयं दे आच्चा दिनैहाय बे बियायं फिसा बिकुल मुसाहारिया बे गाज्रि बेमाराव भुगिनाया 2 बोसोर जाबाय किन्तु जोङो बेखौ रायजोफ्रा नायदोंमोन अननानै जोङो बिनो एसे अनसुंथाइ होदोंमोन आरो बेखौ लानानै नोङो एसे सिकित्सा खालामनायदो ओरै होननानै जोंनि बे गुवाबारि मोनसे हिन्दु माबा दङ समाज दङ हिन्दु समाज जों रक्तनि जोङो बेबायदिनो 58 अनासाइड घर दङ बेवहाय जोंहा एसे रायजोआव थाखा दंमोन बेखौनो जोङो बिथांनो 5,000 ओरैनो अनसुंथाइ हिसाबै बा माबा मोनसे मुलि होनानै उपकार जायो नामा हामो नामा बे बियायं फिसाया हामनानै संसार सालायनो हायो नामा बेखौ आसा थिदोंमोन नाथाय दा नुबाय बिथांनि जे हालोद बे आयंनि जे हालोद बिकुल मुसाहारिनि जे हालोद बियो बिराद गाज्रिनिफ्राय गाज्रि जानानै दङ बारा जालांगासिनो दा जुदि जोङो सान्दों जोंहा प्रसासन दं बा बिटिसि गभर्नमेन्ट दं बिटिआर गभर्नमेन्ट दं बा जोंहा आसाम गभर्नमेन्ट दं अननानै बे बियायं फिसा जे बिकुल मुसाहारि बिथांनो सिकित्सानि थाखाय माबाफोर बेबस्था लानो हायो नामा गभर्नमेन्टआ दा बेबायदि आरो दा अननानै सोरबाफोर जुदि अनसुंथाइ होयोबा बाहाय जोंहा माना गैया होफैनो हागोन आरो सिकित्सानि थाखाय लामाखौ खिथानानै होयोबा मोजां जागोन दा बिथाङा दासो माने गथ' सासे हौवासा जादोंमोन नाथाय बिथांनि जे हालोद बेयो खुब गाज्रि दा न'फ्राबो बिराद बेबायदिनो आरो गरिब न'खरनि मानसि बिथाङा दा बिथांखौ जुदि अननानै दहाय आं बुंनाय बायदि जे प्रसासन अर्थात जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट बा आसाम गभर्नमेन्ट बा सोरबा मानगोनां बिथांमोनहा जुदि बेखौ हेफाजाब होनो थाखाय अनसुंथाइ होयोबा रांनि अनसुंथाइ होयोबा हयथ' बिथाङा माने गोजोर जोरनानै रायजो जालांनो हागोन बेखौ आं आसा थिदोंमोन किन्तु जों बेखौ आसा थिदों दा बिथाङाबो माने बुंबाय थादोंमोन जे आंनि हालोदा गाज्रि जाबाय जुदि माबाफोर मोजाङै आं अनसुंथाइ मोनोबा आं हामथारगौमोन बेखौ बिथाङा बुंबाय थादोंमोन थांना थानो गोसो बेहाबो गोसो थांनानै थानो गोसो दंमोन रायजो जानो गोसो दंमोन दा आं बेखिनिखौनो बुंबाय आयंआ बुंनानै बाखि खोथाखौनो बुंजोबखाबायानो बिहाबो थांना थानो बिराद गोसो दं जाहैबाय ओमफ्राय दा मोनसे सेंग्रासो गोबां हाबा जाबाय ओरै केमेराखौ आं ओरै लाबोनो खोन्थायो बिथाङा नैबे जाबाय बिथांनि हिन्जावा नैबेनो जाहैबाय गथ'आबो बेनो नामा नैबे बिथांनि गथ' फिसाज्ला ना फिसाज्ला सासेल'सो मा नाम गनेशा आरो बे बिथांनि हिन्जाव जाहैबाय आरो नैबे बिब' लेगमि होनना बुङो बिथाङानो बेखौ बिथाङानो जोंखौ लेंहरदोंमोन आरो लोगोसे बिथाङानो गावनि फंबायखौ नायनो थाखाय आरो बिथाङाबो गोबां खोब सापर्ट खालामबाय आरो बे फंनैसो बाथ्रा बुंगोन बायदि मोनदां नों बुंगोन ना बुंजागोन दे बुंनाय बुं दे खुलुमबाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन दिनै आंनि फंबायनि जानानै आं दिनै गोरिब न'खर मा खालामनो नोंसोर आइ आफाया अननानै एसे आरो जोंनि बिएम सोदोबखौ अनसायगिरि जोंनिनो गिदिर गिदिर मेडाममोन सारमोन अननानै नोंसोरबो होयोबा एसे एनै थाइसे थाइनै अननानै
बे जाबाय बिब' लेकमि नैबे बिकुल मोसाहारि फंबायनि मा होनो बिब' जाहैबाय आरो बिथाङाबो जि हायो नायफैबाय थायो जाहैदों दा हालोदा बिराद गाज्रि बिथांनिया ओमफ्राय नायगासिनो दंसै हामाखै आरो अन्थावबादाव दासो बैसोआनो बेसेबांथाय दायो बेसेबांथाय बैसोआ बेना बैसोआ बे 24 बोसोरसो 24 बोसोरसो जाबाय दासो होमबा बे 24 बोसोर बैसोनि गेजेराव बेबायदि हालोद जाना दं रायजो राजाफोर स' माने नोंथांमोना जुदि हायोब्ला सोरबाफोर नायफैनानै मदद खालामफैनो हागोन साखाथि बिखाथिनिया बे गुवाबारि होनना बुङो गामिनि मुङा ओमफ्राय बेनि गेजेराव एरियाखौ पाटगाव होनना बुङो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आरो ओमफ्राय नानि नों माबाफोर होनो स' मानसियानो गाबदोंसो बियो बुंनो हानाय नङा स' जिखिनि आं बे बाथ्राखौनो बुंगोन नोंथांमोनखौ गोसो गोथारै जेसेबांखिनि हायो नोंथांमोनहा नैबे फंबायनि नामावहाय बे फंबायखौ नायनो थाखाय सिकित्सा खालामनो थाखाय अपारेसन खालामनो थाखाय जेसेबां हायो माने आंथ' जास्ट माने भिडिअ खालामग्रासो नोंथांमोननो मेसेज हरग्रासो जे ओरै थोरै जाथाय जादों होननानै बेफोरबायदि जाथाया जोंनि बर'नि गेजेराव गोबां जानानै दङ जायफोरखौ जोङो सुस्रांनो थाखाय गोबां रायजो राजा जयै लोगो नांनानै मदद खालामनो नाजादों दा बेयावहाय नोंथांमोना जाहाथे मदद खालामलायो आं बेखौनो मिजिंथियो जाहाथे बिनि अपारेसन खालामनायाव खोब थांगोन 50,000 थांगोन बायदि मोनदां 50,000सो थांगोन बायदि मोनदां मोजाङै अपारेसन खालामबा नङा होमबा स' बे 50,000सोआनो बिथांनि न'आव गैया मानो होनबा न'नि हालोदखौ नाय नोंथांमोना न'नि हालोद आरो इथिंबो नायबानो जाबाय ओरैबायदि देखायना होबानो जाबाय केमेरा खेबनानै न'खौ बेयो जाबाय बिथांनि न'नि हालोद आरो लामायाबो बे खाथियावनो दङ ओमफ्राय नोंथांमोना न'नि हालोदखौ नुखाबाय स' गावनि देहाखौ नायनो थाखाय जेबो गैयै जालायसोलाय बिथाङा माने मदद बिनो थाखाय माने नाजादों खिन्थु बिथाङाबो जोंखौ मिथियामोन खोमा बिथांनि बिब'आ जोंखौ मिथियो भिडिअ नायो जोंनि चेनेलखौ ओमफ्राय बे चेनेलखौ नायबाय थानायनि हिसाबाव बिथाङा मदद मोनगोन खोमा दां साननानै जोंखौ कल खालामहरदोंमोन आरोना दा मददाथ' जोंनि फारसेनिफ्राय मोनबाय दायो जोंथ' होफैबाय नङा होमबा दा मददाथ' जोंथ' होफैबाय फैनानै खिन्थु आसलि मददाथ' पाब्लिकआसो होयोना रां फाइनान्सियेलियाथ' पाब्लिकआसो होयो स' बेयाव जोंहा जोंनि जेबो आखाइ गैया जायो आरो जों जास्ट भिडिअ खालामनानै फैबाय जोंथ' मदद जेसेबांखिनि होनो हायो फैबाय मदद होबाय बेनो आरोना थ' थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनायनि थाखाय भिडिअखौ अननानै प्लिज शेयार खालामना हो जाहाथे नैबे बिकुल मोसाहारि फंबाया देहानिफ्राय थाबैनो उदां जायो माने मा होनो सुरक्षा जायो देहानि जे बेमार जानाय दङ जे देहायाव जे खैफोद जाना दङ बे प्रब्लेमा बेना जोबो माने देहाया गोग्गो जाफिनो बै गोग्गो जाफिननो थाखाय डक्टरा बुंनाय मथे बिथांखौ अपारेसन खालामनांगौ आरो बे अपारेसन खालामनो थाखाय बिथांनि न'खराव रां गैया बे रांनि आंखाल जादों आरो बिनिखायनो रायजो राजानिफ्राय थाइसे थाइनै जि मोनो बिथांनि एकाउन्टआव सोरबाफोर हरबानो जाबाय एकाउन्ट नाम्बारखौ होनाय जागोन स्क्रिनावहाय दा जोङो दसे रायज्लायलायनानै मानो होनोब्ला आहाबो गोबां रिक्स थायो नालाय आंनि एकाउन्टखौबो होनोबो नङा होमबा नैबे आब'निया नोंनियाव भिडिअखौ अननानै प्लिज शेयार खालामबानो जाबाय आं बाखिखौ नोंथांमोननि सायाव आपडेट खालामना होगोन स्क्रिनावनो होना होगोन आरो डिसक्रिपसनाव होगोन आरो फन नाम्बार बिथांमोननि न'खरनिखौ होनानै होगोन आं नोंथांमोना खबर लानो हागोन बेमारिनि फट'खौ एसे देखायबोलाय सावगारिखौ माने जाहाथे मानसिफ्रा नाय ओरै फारसेनिफ्राय देखायफै ओरै फारसेनिफ्राय औ बेबायदि जादों हालोदा बेखौ अपारेसन खालामनांगौ माने बारानिफ्राय बारा जाथारबायना औ स' माने बिथाङाबो थांना थानो हानाय मोन्थाय दं नालाय स' रायजो राजाफ्रा माथो खालामनो बिथ' गाव जानो आंखौ जाथों होननानैथ' रावबो बुंना लायाना होनबा बोरैबा जादों मेगननि रोदायानो फारसे गाज्रि जाबायना बे हिसाबै बे मेगना फारसे जाला औ बेखौ दायो बे खालामबानो जालांगोन बेना अपारेसन खालामबानो स' प्लिज आं खेबसेबाव फिन रिक्वेस्ट खालामो नोंथांमोनखौ गोसो गोथारै जे नोंथांमोना बेखौ नायनो थाखाय मदद खालामनो थाखाय जि एसे हायो मदद होबानो जाबाय खुलुमबाय।